हेलो लोगोफोर दिनै गोबाव साननि मादाव फेसबुकआव दसे सम फैबाय दासान्दैथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय जोबोद माने गिख्रंथाव माने जाथाय जाबोगासिनो ना लोगोफोर ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबाय भिडिअ लाबोआखैमोन एसे सावरायनो होनना फैबाय आरो नुबाय थादों बहुत निउसफोरावबो आरो मा होनो दा बिधान सभा माबा जाबाय थादोंना बेयावबो मा जादों बेखौबो नायबाय दङ आङो थारैनो लोगोफोर खसाखरि माने जोंनि बर'फोरा अलखद गोलि मारसिगोन नामा लोगोफोर अलखदखौ एसे गोलैगोन बायदि नुहुरबाय मा खालामनो बिदिब्ला लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहर नोंथांमोना जना थागोन नामा जना थानो नाङा लोगोफोर नांगौ समाव जोङो थै होनांगोन नङा होमबा लोगोफोर जानो हागौ गोबाङानो ओंखारनो हाया सोरबाबा बायदिसिना खामानि थायो खिन्थु जेब्लानोखि जोङो नांगौ जायो जों जोंनि थामोनथाय रैखाथिनि थाखाय जों जोंनि फिउचारनि थाखाय जोङो एसटिनि हेंथायै नांगोन नङा होमबा लोगोफोर दा खोनानो मोन्दों जे जायबा 6 जनगोष्ठीफोरा माने एसटि ट्राइबेल जानो नागिरगासिनो दङ 6 एसटि ट्राइब जानो नागिरगासिनो दङ बिथांमोननो दा सरकारानो बिल माने दा संसदआव बिल पास खालामनो थांगासिनो दङ होननानै बिदिब्लाथ' बिराद गिथावना आरो माने दाख्लैबो 26 नभेम्बराव जालांनाय जिथुबा बिधान सभानि बे मा होनना बुङो मिटिं ना मा होनना बुङो पार्लियामेन्टनि जिथुबा मा होनोमोनथाय बेखौ संसदआव जिथुबा जालांबाय बेनि मथेब्लाथ' बिराद गिथावना आरो खौराङाव मिथिनाय बायदिब्ला दाथ' मोनथाम हारिखौ माने एसटिपि होनो नागिरदों ओमफ्राय जोंनि गिदिर गेदेमाफोराबो बुंदों माने एबसुनि जोंनि दिपेन बर' आदा मुसार बा कक्टानि सिसिटुवा होनना बुङो जायखौ अल ट्राइबेल संगठन जिमान संगठन दङ गासैबोनो जावख्रिखांदों मानो होनब्ला बेयो जोंनि थाखाय बिराद गिथावना मोनथाम हारि 6टा गासै 6टा जनगोष्ठीखौ जुदि एसटिपि होयोब्ला मा जानांगोन लोगोफोर फिउचारा मा जागोन जोंनिया नेक्स्ट मोनसे भिडिअ लाबाय दं लोगोफोरनिया सर्ट जाबाय आं डाइरेक्ट बानायदों नो एडिटिं लोगोफोर आरो आंहा बारा बुंनायाव अभ्यासबो गैया खिन्थु बुंनो